वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो सोलोंथायारि बिथिंनि माखासे आं बे भिडिअआव एबा बे चेनेलाव आपल'ड खालामबाय थानाय जायो। बे हिसाबैनो नैबे मोनसेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो होनो आखायाव लादों। जायफोरा गोनांथि दङ बिथांमोना भिडिअखौ नायनानै लानानै नट्सखौ लिरख'नानै लानो हानाय जागोन। बे जाहैबाय DLEDनि सेकेन्ड इयारनि बा बबेबा बोसोराव फार्स्ट इयारबो जानो हागौ, बिनिनो मोनसे कुइसन। बेखौ नोंथांमोना भिडिअनि टेक्स्टआव नुगोन आरो स्क्रिनाव नुगोन, नामाव नुनो हागौ आरो सिङाव हाबनानै नायजोबोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आरो एन्सारखौबो नायनो हानाय जागोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोनांथि जादों नायनानै लानो हानाय जागोन।